Hello, good morning everyone guys. Welcome back to my channel. My name is Fwilao Basumatary. How are you all? All is good? Okay, thank you very much. So be peaceful, okay? So आंबो गोजोनैनो दं लोगोफोर. Okay? Today दिनै जाय आं नोंथांमोननि सिगाङाव सासे honestly गोग्गो वुमेन्स आइजोनि केरेक्टार जि आखुखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आपडेट होनो सानदों, फोरमायनानै होनो सानदों लोगोफोर. गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय. भिडिअखौ स्किप खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय. आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो. आरो हायोब्ला बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै होदो लोगो नोंथांमोन. आरो आगदाथिङै थानाय नटिफिकेशन बेलखौबो थुनानै लायाखैबा थुनानै लादो लोगो नोंथांमोन. अके, आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा सिङाव थांनानै भिडिअखौ फल' खालामहैनो हागोन लोगो नोंथांमोन. दानिया फैदो मेन आयदायाव. जोंहा बै समाव राजा इरागदाव मुंनि सासे राजा दंमोन जाहैदों लोगोफोर. सासे अनेस्टलि गोग्गो वुमेन आइजोआ, बेलस्रि होननाय आइजोआ बे राजाखौ नागिरै नागिरै गिदिंबायनानै राजानि न'आव थांदोंमोन जाहैदों. राजाया बेखौ नुनाय लोगो लोगोनो, बेलस्रिखौ नुनाय लोगो लोगोनो संगालि होननानै सानदोंमोन आरो संगालि होननानै बुंदोंमोन जाहैदों लोगो नोंथांमोन. जोबोद दुखुनांथाव. बेलस्रिया सासे दुखुथिया आइजोमोन जाहैदों लोगोफोर. बियो उन्दैयावनो बिफा गोमाजादोंमोन जाहैदों. बिफा गोमाजादोंमोन जाहैदों लोगोफोर. बियो राजानि बुंनाय रावखौ खोनानानै मोदै रथ' रथ' गाबदोंमोन जाहैदों लोगोफोर. मिथिबायना? आरो बुंदोंमोन, आं संगालि नङा महाराजा, आं संगालि नङा. उनावहाय सान्थ्रिनिफ्राय राजाया मिथिनानै मोनदों बेलस्रिया सासे अनेस्टलि सासे किंस राजाखौ अनग्रा सिबिसुला, देश हादोरखौ सिबिसुला, फोथायसुलामोन जाहैदों लोगोफोर. बेखौ मिथिनानै राजाया बेलस्रिनाव निमाहा बिदों जाहैदों. He says, I was wrong. बेलस्रि आंखौ निमाहा होदो. निमाहा बिदों जाहैदों लोगोफोर. राजाया बेलस्रिनाव निमाहा बिनानै बुंदों, बेलस्रि, नोंनि बायदि जि आखुआ, थुनफावथाय आखुआ बर' लाइमोनफोरनि जि सेंग्रा सिख्लाफोरनि, रोंखा राखाफोरनि गोसो मोदोमाव बेरखांनानै थाबाय थाथों, मुगानि उनाव मुगा बेरखांनानै थाबाय थाथों होननानै फोरमायनानै होदों जाहैदों लोगोफोर. दानिया फोरमायहरदो लोगोफोर आंनि कमेन्ट बक्सआव लाइमोन जि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो मोदोमाव, रोंखा रोखा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो मोदोमाव बेलस्रिनि जि थुनफावथाय आखुआ बेरखांनानै थानांगोन ना थानाङा लोगो नोंथांमोन? आंनि कमेन्ट बक्सआव गोख्रै फोरमायहरदो लोगो नोंथांमोन. अके, थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन. थेंक्स फर वाचिं. खुलुमबाय लोगोफोर.